Hello everyone, so welcome back to my channel BS Vlog. Ang asa halam guys, nagtangmunay suninaw kasi bumulay na tongo. Aro ang buiso ninaw guys. Tasan di mulay na tongo. Mane, dakali aro na mane mongol bara na guys nga mane godan batu mane sijufang mane gaidongmon aro na biyo mane se mosanai musunai hirai mosanai gainaवहाय मा खालामदों माब्रै मोसादों माब्रै मा गासैखौबो नुजोबो नोंथांमोना गाइस बे भिडिअआवहाय आरो गाइस आङो ओपनिं बायदि स्टार्ट भिडिअ इन्ट्रोडक्सन होनो इखालि माने बावगारफ्लांदों आरो ना गाइस दिनै इयावनो होना होबाय नै आं बरमानिफ्रायनो होना होबाय आरो जायखिजाया रुमनिफ्रायनो स' गाइस बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' लेट्स गो Kese tanggon kira salap nanggon. Tannya kira salap nanggon. Nungan juga. Dia kena nukurnya, nih Lo taya. Hai. Mereka pendatang. Ang bay, di bay. Bapak lai. Right. Ayat apa dah ayat?
deliver na ako nagala ako dahil deliver
Dengan mosakan ini. So guys, video ko naina mabre monkho आरो guys नोंथांमोना जुदि आगोलैनो साबस्क्राइब खालामखानायब्ला नोंथांमोना guys शेयार दा खालामनोबाव लाइक कमेन्ट शेयार खालामथार guys आरो जायबा गोदान guys नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय guys बिदिनो आं नोंथांमोनो गोदान भिडिअ ब्लगिं एक्सप्लरिं जागा एक्सप्लर खालामनाय बायदिसिना guys बिदिनो बायदिसिना भिडिअ लाबोयो guys नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन बेखायनो आंनि चेनेलखौ थाब थांनानै डाइरेक्टलि साबस्क्राइब खालामना ला guys